लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आङो जोबोद मोजां रादाब लाबोना होफैदों जायफोरा बर'जों सोमोन्दो थानाय बर' साबजेक्टजों सोमोन्दो थानाय एग्जाम होगोन बिथांमोननि थाखाय बियो जोबोद गोनांथार जानानै फैगोन अर्थात जायफोरा नेक्स्ट हायार सेकेन्डारि टेटनि एग्जाम होगोन सेकेन्डारि लेभेलनि टेट एग्जाम होगोन बिथांमोननि थाखाय जोबोद गोनांथार आरो जायफोर बिथांमोनहा नेट एग्जाम जिरायगोन बिथांमोननि थाखायबो जोबोद साबजाथाव आरो जायफोरा कलेज आरो इउनिभारसिटियाव फरायबाय थायो बिथांमोननि थाखायबो जोबोद गाहाम खौराङानो बेयो आरो खायफाया मिथिखागौब्लाबो नायलांबा नोंथांमोना हमनो हानाय जागोन बेजों लोगोसे नोंथांमोननि जायफोर फरायसाफोर नङाब्लाबो बर' बिजाबफोरनि सोमोन्दै मिथिनो लुबैनाय दङ बिथांमोनहा बेखौ नायोबा कमप्लिटलि हमनो हानाय जाहैगोन दा बेयाव डिटेल्सै नोंथांमोननो जोबजासिम भिडिअखौ नायलांबा हमनो हानाय जाहैगोन दा बेनो जाहैबाय नोंथांमोननो बाहाय लाबोना होफैदों नैबे गांसे बिजाब बाहाय नुनो मोन्दों बर' बिजाबनि फारिलाइ नामखौ खोनाब्ला नोंथांमोना हमनो हाबाय जानांगौ दा बे बर' बिजाबनि फारिलाइ होनबा माखौ बुजिदों बर'आ बिजाब दिहुनजेननायनिफ्राय अर्थात 1915 मायथाइयाव बर'नि फिसा अ आयेन बिजाब दिहुनजेननायनिफ्राय लानानै दिनैसिम गांबेसे बिजाब दिहुनबोखो बिथांमोनहा बेखौ क्रन'लजिकेलि मायथाइ हिसाबै बबे इयाराव बेसेबां मा सोर लिरगिरिनि सोर बिजाब फोसावगिरिनि फोसावनाय बेसेबां मायथाइयाव नुजादों बेफोरनि सोमोन्दै गासैबो बाहाय डिटेल्सै खोन्थालाबनाय दंजोबो दा बेनिनो आं मोननैसो नोंथांमोननो दिन्थिना होगोन नाथाय आं बिजाबखौ टटेलि बाहाय बोलानानै दिन्थिना जोबनाय नङा मानो होनबा बिजाबा कपिराइट दङ दा बेखौ फार्स्ट टाइम नायना लाग्रोबानो जाबाय बर' बिजाबनि फारिलाइ बे फार्स्ट दिहुननाय बेनिफ्राय सोर दिहुनदों बर' राइटार एकाडेमि दिहुनदों हथात बर' रेबग्रा जथुम दिहुनदों बिथांमोननि गाहाय मावख'आ काजलगाव चिरां जिल्लानि काजलगाव दं होनदों मासिगिरि हिसाबै दं डक्टर मंगलसिं हाज'वारि ओमफ्राय गाहाय सुजुगिरि हिसाबै डक्टर सुबुंसा मोसाहारि बिथांमोनहा दङ आरो दा बेवहाय फार्स्टआव नोंथांमोननो नुगोन बे एखेयानो थांबाय कपिराइट थायो कपिराइट दङ बेनि थाखायनो नोंथांमोनखौ कपिराइट गोनांखाय बेखौ नायबानो जाबाय कपिराइटआ दङ बर' रेबग्रा जथुम बे बिजाबनि मोनबो बाहागोखौ बर' रेबग्रा जथुमनि लिरनायनि गनायथि मोनाजासे सेबखांनानै दिहुननो एबा सायख'नानै फोसावफिननो मोननाय नङा दा बे हिसाबै बिदि दिन्थिखानाय दं हिसाबै आं नोंथांमोननो बेखौ गासिबो खिन्थानो हाया जिखिजाया बे बिजाबा 2016 मायथाइनि 17 मार्चआव फार्स्टआव दिहुनजेनजादों दा बेयो नोंथांमोना बारा बेसेन नङा नै 100 रांल' दा 100 रां हिसाबै होनानै नोंथांमोना बेखौ मोननो हागोन गाहाय बायनानै लायोब्लानो जाबाय बाहाय फार्स्टआव नोंथांमोननो फार्स्ट पेजखौबो लागोन आरो लास्ट पेजखौबो लाना होगोन बाहाय नुनो मोनगोन नोंथांमोना बिसोरो जाहैबाय प्रिपेज लिरगिरिफोरनि नैबाहाय मोनसे फार्स्ट पेजखौ नायबानो जाबाय नोंथांमोना हमनो हानाय जागोन फार्स्ट पेजाव नुनो मोन्दों बाहाय बर' बिजाबनि फारिलाइ बाहाय नुदों बर' फारि बिजाबनि मुं मायथाइयाव बेसेबां ओंखारदों आरो दिहुनगिरि आरो लिरगिरिनि मुं फारि दंजोबो बर'नि फिसा अ आयेन गिबिसिन ओंखारजेनदों रोखोमनिबो दङ मा थाखोनि बिजाब जेरै आसार खान्थि खन्थाइ मेथाइ धोरोमारि सुजुनाय बायदिसिना बिजाबनि आखुथाय बेनिफ्राय दङ बेहाय नै लिरगिरिनि मुं गंगाचरन कसारि माने बर'नि फिसा अ आयेनखौ आं खिन्थादों फार्स्ट बिजाब बर'नि फिसा अ आयेन रोखोमा आसार खान्थि ओमफ्राय मायथाइ ओंखारदों 1915 लिरगिरिनि मुं गंगाचरन कसारि आरो नरपति चन्द्र कसारि बेजों दिहुनगिरिया जाहैबाय हाब्रागत बर' सनमिलन बिथांमोना बेखौ दिहुननाय जादों बिनिफ्राय फारि ओरै दंलांजोबो दा आं दहायनि कपिराइट दं हिसाबै आं बेखौ बुंला दा बाव आं अबेबा मोनसे गेजेर ससेखौ पेज मोनसे खिन्थाना होनि हमनानै ला नै 2013 आं लास्टनिखौ खिन्थाला 2013निखौ नोंथांमोननो बाहाय खिन्थानोसै 13आव नायदो नोंथांमोना नायदो 2013 बिजाबनि माम सुंद' सल' बा हथात बा बिजाबनि टाइप ओमफ्राय लिरगिरि जेरैहाय अनथोबखौ लिरदों सुंद' सल' 2013आव उत्तरा बैसोमुतियारि सोरजिसुमा खुंगुरा बेखौ फोसावनानै होनाय आरो दा बिदिनो डिटेल्सै नै बिदि दंजोबो बे गासिबो नोंथांमोना बेखौ नायना लाब्लानो नुनो मोननाय जागोन जेरै हमनानै ला लास्टआव मोनसे ओरैनो नुबानो जाबाय नैबेयो जाहैबाय टटेल 2015नि टटेल बिजाब ओंखारनाया जाहैदों मोननो हाजोबाखैबो जानो हागौ अब्लाबो 64था बिजाब बिथांमोना दिहुननो हादों दा बेखिनि आरो दा बिथांमोना गोदानै नेक्स्ट इडिसन हिसाबै सेबखांबावबाय जानो हागौ अब्ला साबसिनै बेखौ बुथुमनानै लानो हादों बिथांमोनहा दा ओंखायनो नोंथांमोना लाइब्रेरियाव बेखौ अर्डार होनानैब्लाबो नोंथांमोना नायना लायोब्ला बर' बिजाबफोरनि सोमोन्दै जेसेबांनाखि सोंनायफोर बेनि सायाव नोंथांमोना बेखौ मिथिनो हानाय जागोन आरो बबे बर'नि बिजाबफोरा फरायजाथाव बेखौबो नोंथांमोनहा जुदि एग्जाम होग्रा नङाब्ला बेखौबो फरायनानै लानो हानाय जागोन नैबे उमुक बिजाबनि लिरगिरिया सोरमोनलाय बेखौ बबेयाव मोनगौमोन बेसेबां मायथाइयाव दिहुनदोंमोन बेखौ नोंथांमोना टटेल मिथिनांगौ लुबैदोंबा बेखौ पियरलि मिथिनो मोनगोन सोरनिबा खुगा सोरनिबा बिजिरनाय थुनलाइ सोरनिबा भिडिअ सोरनिबा
आर्टिकेलखौ नायालासेनो नोंथांमोना बेखौ गुदि खिथा नायबानो जागोन। मानो होनबा बिथांमोना कमप्लिटलि बेखौ प्रजेक्ट खालामनानै मावथारनानैसो बेखौ दिहुननाय जादों बर' रेबगं जथुम्माया बर' रेबग्रा जथुम्मा। दा बे हिसाबै नोंथांमोना बेयाव नायोबा गुबै खिथाखौ मोनजोबनो हानाय जाहैगोन। बेनिखायनो नोंथांमोना बेखौ बायनानै फरायनानै ला आरो साफ्रोमबो बायनानै न'आव दोननांगौनि गोनांथिबो दङ। बेखौ नायै जोंनि बे मोनसे जारिमिन हिसाबै बर' थुनलाइनि जारिमिन हिसाबै थाबाय थाथों, बिनि थाखायनो नोंथांमोनखौ खावलायनाय जाहैबाय। आरो आसा खालामो नोंथांमोना भिडिअनि सायाव मोजां मोनदों आरो नोंथांनि थाखाय भिडिअआ नोंथांनि थाखाय साबजाथाव नङाब्ला हयथ' नोंथांनि थाखाय गोनांथि नङाबा जाय बिथांमोननो गोनांथि दं बिथांमोननो शेयार खालामना होब्लानो जाबाय। बिथांमोना जाहाथे मिथिनानै लानो हायो, बिजाबखौ बायनो हायो, बर' राव थुनलाइया थांनानै थानो हायो, बर' रेबग्रा जथुम्मायाबो थांना थानो हायो, बर' बिजाब फोसावगिरिया थांना थानो हायो। दा बिनि थाखाय नोंथांमोनखौ खावलायनाय जाहैबाय। दिनैनि बे भिडिअआ बेखिनियानोमोन। चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम, नटिफिकेसन बेलखौ थुनानै होब्लानो जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।